पानेरि हालामनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ दिनै मान होनानै बरायदों। मिन्थिनाय बादिब्ला दिनै मोनसे मोजां हाबाफारि लानानै पानेरि ओनसोलनि सा 8 फरायसाफोरखौ मान बिलाइ आर'नाइजों बरायनाय जायो। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों सेथि मासि लानानै उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बोसोरफ्रोमबो बरायनाय आरो मान बावबोगासिनो। बे नोजोरजों दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय पानेरि दख'रा एबसुनि बानजायनायाव पानेरि बेंबारि गोजौ फरायसालियाव मोजां उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ मान बावदों। दिनैनि पानेरि दख'रा एबसुनि आफादगिरि मिथिंगा बर'नि आफाद सामलायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेतारि बाबुल बर'आ सेथि मासियाव उथ्रिसारनाय गासै सा 8 फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे सोलोंथाइनि फारसे बुंथिगिरिफ्रा थुलुंगाखां होयो। मुङा थरायना जोंनारि बर' आंनि फरायसालिनि मुङा डिमाकुसियाव फरायसालिनि मुङा सेका संगिदे मिशन हायार सेकेन्डारि स्कुल। आंनि पार्सेन्टआ 77.5%। आङो क्लास 10आव फार्स्ट टाइमाव आङो एसां फरायामोन 6 आवार्सफोर फरायोमोन आरो बिनि उनाव प्रि फाइनेल जोबनायनि उनाव आङो 10 आवार्स 12 आवार्स बे रोखोम फरायबाय। आङो जायखिजाया आंना एसां फिक्सबो नङा अब्लाबो आङो फिसानिफ्राय मोजां फरायलांनानै उनाव सेकेन्डारि एग्जामखौ मोजां पास खालामनानै आङो जिखिनि इन्टारभिउ फैयो बेफोरखौ मोजाङै होलांनो सानो आरो बेबायदि साक्सेस जानो सानो। आं स्ट्रिमा आर्ट्सआवनो लादो। जोबोर गोजोननाय मोन्दों फरायजानानै। बेसेबां पार्सेन्ट लादों? आं 78% मोन्दों। नोंनि मुङा मा? आंनि फरायसालिनि मुङा हरिसिंगा इउ एन एकाडेमि। ओमफ्राय आंनि मुङा भास्कर बर'। आं इयुनाव साइन्स फरायदों। आं साइन्स स्ट्रिम लानानै दायो डाक्टर जानो सानदों। ओमफ्राय आं हायार सेकेन्डारि एग्जाम होखांनानै नेट एग्जाम होगोन। नेट एग्जाम होनानै आङो डाइरेक्ट डाक्टर लाइनाव फरायहैगोन आरो। आनजादनि समाव बेसेबां सम फरायदों? आंथ' ओरैनो फार्स्ट टाइमाव आंनिया फरायनाया एसे मोजां जादोंमोन। ओरैनो 10 घन्टा 8 घन्टा 9 घन्टा बिदि जादोंमोन। खिन्थु आंनिया गेजेर समाव एसेबां मोजां जायाखैमोन आरोना। बिदिनो आरो गोजां बोथोरफ्रावबो एसेबां माबा जायासै मोजां जायासै फरायनायफोरा। ओमफ्राय बे लास्ट टाइमाव मोजां जाहैबाय आरो ओमफ्राय उनाव बिदिनो बेसेबांखिनि मार्क थानांगौ बेखिनिया लाखिनो हायासै। आंनि भुलनि थाखायनो बेखिनिया जालांबाय। मोजां पार्सेन्टखौ आं एसेबां लाखिबावनो हायासै। थेवब्लाबो आं बेखिनिजों गोजोननाय थाबाय आरो। फरायनानै जोंनि पानेरि दख'रा एबसुनि सिङाव 2023 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि उथ्रिनो हानाय फरायसा बिथांमोनखौ जों दिनै बेंबारि गोजौ फरायसालियाव बरायनाय हाबाफारिजों लादों। जोंनि थाखाय दिनैनि साना जोबोद गोजोनथाव आरो रंजाथाव सान। जोंनि ओनसोलनि हाइ स्कुलनि फरायसालिफोरनि जा जेंना फोरोंगिरिनि जेंना गोबां जेंनाफोर दङ। जोंनि बेंबारि हाइ स्कुलावबो जोंहा मेथ्स आरो साइन्सआव फोरोंगिरि गैया। अब्लाबो नैबे फरायसालियाव देग्लायनि बर' बिजोंनि जा मेट्रिकनि पास जानाय हारा 100आव 100% जों मोननो हादों। बेयो जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव आरो पानेरि हायार सेकेन्डारि हिसाबैबो जोंहा देग्लाय मोजां रिजाल्ट फैदों। आङो बिटिआर सरकार आरो आसाम सरकार बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों जाहाथे जोंनि बर' बिजोंनि जा फरायसालिनि फोरोंगिरिनि जेंना बे जेंनाखौ जाहाथे बिथांमोना थाबैनो सुस्रांनानै होनांगौ आरो जोंनि फरायसुला बिथांमोननो गोग्गो सोलोंथाइ लानायाव बिथांमोना खाबु होनो नांगौ। जोङो दिनै सा 18 फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसुला बिथांमोनखौ जों बरायदों। जोङो जा फरायसुलि बिथांमोना दिनै सेथि मासियाव उथ्रिनो हाबाय जाहाथे बिथांमोना इयुनाव साफा जोंनि गोग्गो गुन गोनां सुबुं हिसाबै जोंनि गेजेराव बिथांमोना फैनो हायो। मोजां गोजौ लेभेलनि सोलोंथाइखौ बिथांमोना लानो हायो। बेखौनो आं फरायसुलि बिथांमोननो खावलायदों। दिनैनि मेलनि गाहाय आलासि महरै जोङो उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बाबुल बर' बिथांखौ जों हांख्रायदोंमोन आरो बेखेवगिरि आलासि महरै जोंहा उदालगुरि जिल्लानि प्रग्राम अफिसार रबार्ट बसुमतारी बिथांखौ जों हांख्रायदोंमोन। बिथांमोननि थुलुंगा आरो बिथांमोननि खावलायनाय बेखौ जाहाथे फरायसुलिफ्रा लागोन बेखौ आं मिजिंथिबाय। थाखो 10आव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों।
CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन।